बे समाव मोनसे गिख्रंथाव खौरां हरखाब मोब्लिब सौजानानै गिख्रंथाव जाथाय गिख्रंथाव अरनि सालायाव न' आरो गोबां गोनांथार फोरमानलाइफोरा खहा बे गिख्रंथाव जाथायानो जादों क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय कातलमुरि गामियाव कातलमुरि गामिनि रिजय मुसाहारिनि नखराव मोब्लिब सौजानानै गिख्रंथाव जाथाय सोमजिदों हरखाब मोब्लिब सौजाना आरो बेनि गोहोआ गेस सिलिन्डाराव नांनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो बे गिख्रंथाव जाथायजों गंसे न'आ खामनानै गासिबो सिलिंखार न' खामनायजों लोगोसे न'आव थानाय गहेना गोदोनानि माला सनानि आसान गांनै बेंक पासबुकजों लोगोसेयैनो गोबां गोनांथार फोरमानलाइफोरा खामजोबदों आरो खोब खाफाल गोनांदि बेबायदि गिख्रंथाव जाथायाव नखरनि सुबुंफोरा रावबो जेबो जायासै। बे समाव मोनसे गिख्रंथाव खौरां हरखाब मोब्लिब सौजानानै गिख्रंथाव जाथाय गिख्रंथाव अरनि सालायाव न' आरो गोबां गोनांथार फोरमानलाइफोरा खहा बे गिख्रंथाव जाथायानो जादों क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय कातलमुरि गामियाव कातलमुरि गामिनि रिजय मुसाहारिनि नखराव मोब्लिब सौजानानै गिख्रंथाव जाथाय सोमजिदों हरखाब मोब्लिब सौजाना आरो बेनि गोहोआ गेस सिलिन्डाराव नांनानै बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो बे गिख्रंथाव जाथायजों गंसे न'आ खामनानै गासिबो सिलिंखार न' खामनायजों लोगोसे न'आव थानाय गहेना गोदोनानि माला सनानि आसान गांनै बेंक पासबुकजों लोगोसेयैनो गोबां गोनांथार फोरमानलाइफोरा खामजोबदों आरो खोब खाफाल गोनांदि बेबायदि गिख्रंथाव जाथायाव नखरनि सुबुंफोरा रावबो जेबो जायासै। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।